नमस्कार। अभी आवाज आ रहा है सबको? आ रहे आप आगे बढ़िए, मित्रों, सबको सुस्वागतम। साहित्य अकादमी का आज ये वेबलाइन लिटरेचर सीरीज में हम सेलिब्रेट करने जा रहे हैं ऑल इंडिया बोडो यंग राइटर्स मीट। इसमें ये इनागुरेशन करेंगे तरुण बोरो जी, और ये तो इनागुरल सेशन को चेयर कर रहे हैं प्रोफेसर अनिल बोरो जी। इसमें पोइट्री रीडिंग के लिए रहेंगे बर्नाली बरगारी जी, विजित गवा रामचयारी जी, इंदु प्रभा बसुमतारी जी, मंजूरानी दैमारी जी, न्यूटन के बसुमतारी जी, तृप्ति बसुमतारी जी, और हम सबके साथ हमारे सेक्रेटरी सर ने रहेंगे डॉक्टर के श्रीनिवास राव जी, ये रहेंगे, ये शुरू करेंगे। सबको सुप्रभातम, खुलुम्बाई। साहित्य अकादमी का जो यंग राइटर्स ये प्रोग्राम है, हम लोग प्रोग्राम और पब्लिकेशन इतने युवा साहित्यिक के लिए करते हैं। जो युवा पुरस्कार है, आप लोग जानते हैं कि अप टू 35 इयर्स, ये 2011 से शुरू करके अभी तक युवा पुरस्कार हम दे रहे हैं हर साल हर लैंग्वेज में। जो भारतीय भाषा 26 भाषाओं का यंग राइटर्स युवा पुरस्कार देते हैं। युवकों के लिए एक नवोदय स्कीम है, जिनका कोई भी किताब अभी तक पब्लिश नहीं हुआ है, उनका फर्स्ट पब्लिकेशन इन नवोदय स्कीम पब्लिश्ड बाय साहित्य अकादमी। साहित्य अकादमी का और एक स्कीम है ट्रैवल ग्रांट। ये ट्रैवल ग्रांट जो हम एक युवा साहित्यिक को देते हैं, जो दूसरे कहीं जाकर साहित्यिकों के और लिटरेरी ऑर्गेनाइजेशन से मुलाकात करके आते हैं, उनका एक्सपीरियंस भी बताते हैं। और युवा साहित्य प्रोग्राम है जो कि यंग पर्सनालिटीज के लिए है। मुलाकात प्रोग्राम है जो यंग राइटर्स के लिए है। इसके सिवा हम ऑल इंडिया यंग राइटर्स मीट भी करते हैं, रीजनल यंग राइटर्स मीट भी करते हैं, और ट्रैवल ग्रांटी उन लोगों के लिए ट्रैवल एंड क्रिएटिविटी ऐसे करके भी प्रोग्राम करते हैं। वी आर वेलकमिंग द यंग राइटर्स ऑफ बोडो लैंग्वेज स्टेइंग इन डिफरेंट प्लेसेस ऑफ इंडिया। टुडे वी हैव द राइटर्स फ्रॉम न्यू दिल्ली, झारखंड, चेन्नई, अलीपुरद्वार, कोलकाता एंड डिफरेंट places of Assam. May I request our Secretary Sahitya Academy, Dr. K. Srinivas Rao, for his welcome address. Friends, I can inform you that under his able leadership, we are having so many special programs very successfully, like Ek Bharat Shresth Bharat, India at the rate 75, Azadi Ka Amrit Mahotsav, Darpan, the documentary films of eminent writers, 150th birth anniversary of Gandhi, language-wise book fair, book bazaar in different places, and much more. So now over to Dr. K. Srinivas Rao sir, please. Thank you, Mihirji. Respected Sri Tarun Bodo ji, President Bodo Sahitya Sabha, esteemed Professor Anil Kumar Bodo ji is a convener of Sahitya Academy's Bodo Advisory Board, chairpersons of various sessions, participants of this program, and friends who are watching this event live at the Academy's YouTube channel. I am glad to welcome all of you for this All India Bodo Young Writers Meet. Perhaps in the recent time, this is the first time that the Academy is organizing All India Bodo Young Writers Meet particularly. Very recently, we had a All India Women Writers Meet. These are the innovations by our very dynamic convener, Professor Anil Kumar Bodo ji. Very innovative programs he is suggesting us to organize. We had a very successful All India Women Writers Meet recently, and also we have a Pravasi Manch for Bodo language for the first time we had. So this kind of new programs for the Bodo language we have started. So all this credit goes to Professor Anil Kumar Bodo ji and also all the advisory board members of his team. And on behalf of Sahitya Academy, I thank all the Bodo writers community for supporting us for organizing various literary events of this nature. Friends, in all civilizations, in all ages, young people hold hope for the community, that society, and it is no wonder that they are seen as assets everywhere. There is a reason for this all-round optimism with youth. They are the drivers of change. They bring dynamism, freshness in approach, and can scale any task and peaks very quickly. This dynamism, freshness, and speed ensure that
They are at the helm of every social progress in all nations. One need not study history deeply to understand this. Even a cursory glance would ensure that. Great minds in every era and place have stressed heavily on the importance of the youth to the extent some of them went to the extent of stating that youth is the best phase in a human's life. This best phase of human life brings us to critical part. Every citizen should participate in the exercise of preserving and promoting youngsters of the society. Preservation means we provide correct materials for them to read and get educated and also spark the fire of creativity and imagination. Another part of preservation is to ensure they have bodies of steel. So, young people with creative minds and bodies of steel are indeed assets. So, who are the best suited for providing the correct materials to young people of the country? Without doubt, young writers themselves. For they can write about contemporary world in a language that other youngsters can easily relate to. All this youthful exuberance and delight might be fruitful for everyone from time to time, but the same communities also need guiding hand of aged and the wisdom that age brings along out of sheer experience. Coming to Bodo society, it is not necessary for me to state that there is abundance of talent among the young Bodo people, nor is it necessary to reiterate that, like other youngsters of India and the world, they too are very susceptible to be lured by the charms of globalization and unstoppable avalanche of technological inventions and innovations. However, Bodo elders have to remember that much of Bodo youth population lives in the non-urban places. They need to be identified, preserved, and promoted. It is the duty of established Bodo writers and scholars to take along young writers from the rural spaces. For it is the total number of young writers, depth and range of writing that matters in the end. It is far better for a young Bodo writer from village to write about rural landscape of Bodo society than some young Bodo writer sitting in the urban setting to write that out of imagination and guesswork. Keeping all this in mind, we have kept a session for young Bodo writings in globalized world, apart from short story and poetry reading sessions in this day-long event. All the young Bodo writers can feel to approach Professor Anil Kumar Bodoji or our Calcutta office to participate in our program dedicated to young writers, that is Yuva Sahitya. As my colleague has already mentioned, Akademi also has a scheme called Navodaya, under which a young writer from any of the 24 languages recognized by the Akademi can publish her or his first original work, and the Akademi publishes them if recommended as fit for publication. All of you know that Sahitya Akademi confers Yuva Puraskar in 24 languages to the best writing of a young writers whose age is below 35. With these few words, I am glad to welcome all of you once again. Thank you all. Thank you, sir. Now, may I request Taren Baroji to inaugurate this All India Young Writers Meet, and along with his inaugural address. Taren Baroji is the president of Bodo Sahitya Sabha, the largest organization of Bodos in India. He retired as a manager, Reserve Bank of India, and served in different places. He has served several books to his credit: Bodo dramas, short-story collection, critical essays in Assamese and Bodo. He is also a translator. He is a theatre personality as well as cine artist. He has acted in 12 numbers of popular Bodo films and 3 numbers of Assamese films. He acted in stages and AIR. So it is my humble request to Taren Baroji to inaugurate this celebration, this All India Bodo Writers Young Writers Meet.
and along with his inaugural address. Taren Boroji. Yes, thank you, Sahu Sahab. Kolumbai, Namaskar. I welcome all the participants in this webinar program, All India Bodo Writers Meet, Dularai Bharat Bodo Laiman Lilikiri Jutum. Respected K. Srinivas Rao, Secretary, Sahitya Akademi, Dr. M.K. Sahu, Officer in Charge, Kolkata Regional Office, and Dr. Onil Bodo, Convener Bodo Board, who will be the chairperson of this first Quest Meet session, and my dear old poets and short story writers and participants. At the very outset, I extend my thanks to the Sahitya Akademi for organizing this webinar program. Due to pandemic COVID-19, I must welcome all the participants of the program and my best wishes to all who are joining in this whole day program today. जों बयबो मिथिगौ जे साहित्य एकाडेमिया गोबां समाव गोबां हाबाफारि लादोंमोन, नाथाय जोङो बे COVID-19 नि थाखाय 2020 मायथाइनि उनाव बिथांमोनहा साहित्य एकाडेमिया वेबिनार प्रग्राम लादों, अनलाइन प्रग्राम, आरो आइजोफोरनि मोनसे प्रग्रामबो जालांखांबाय आरो गुबुन गुबुन प्रग्रामबो बिथांमोनहा लाबाय थायो। दिनै दुलाराय भारत बर' लाइमोन लिरगिरि जथुमनि जिथु लादों, बे जोबोर गोजोनथाव बाथ्रा। आं नोंथांमोनखौ मोनसे खोथाखौ बुङो जे जोङो दिनै बर' रावा 90 फारियाव हाबनाय लोगो लोगो बर' रावा मोनसे रिकगनाइज लेंगुवेज हिसाबै भारत संबिजिरजों गनायजानायनि उनाव जोङो बे बर' रावखौ साहित्य एकाडेमिनि मोनब्रै क्रिएटिभ लिटारेचार, बेनिफ्राय राव दानस्लायनाय, गथ' थुनलाइ आरो लाइमोन बान्था, बे मोनब्रै मोननाय लोगो लोगो जोङो लिरगिरिफोरनो गोबां जोङो थुलुंगाथि होबोनो हादों आरो लिरगिरिफ्रा दिनै गोबां आवगायबोनो हादों। आरो जोंहा बर' थुनलाइ आफादआ मोनसे थांखि दङ, जोङो दानि बे इनफरमेशन टेक्नोलॉजी आरो डिजिटेलाइज बे मुगायाव जोङो बे बर' रावखौ माबोरै लिंक लेंगुवेज खालामनो हायो, बे बर' रावखौ जों भारत एबा मुलुग दरबाराव माबोरै लांनो हायो, जों बेखौ नायनांगौ। आं नोंथांमोनखौ मोनसे खावलायो, जोङो स्टैंडार्ड लिटारेचार, जेरै खन्थाइयानो जा, शर्ट स्टोरीयानो जा बा सल'मायानो जा, जोङो मोजाङैनो मोनसे क्रिएटिभ माइन्डजों जों लिरनांगौ, समाजनि फोसाबनायनि थाखाय जोङो नाजानांगौ। दिनै जोंहा जोंनि गेजेराव गोबां लिरगिरिबो ओंखारबाय, नाथाय जोंनि बे रिडिं कालचार जिथुनिखि जों नुनो मोनदों जोंनि गेजेराव, बे रिडिं कालचारनि आंखालनि थाखायनो दिनै लिरगिरि बिथांमोनहा एसे सम गावनि गोसोखौ बायनाय बायदिबो नुयो, नाथाय बायनो नाङा। गुबुन समाव जों नुनो मोनदोंमोन जे जिथुनिखि माने हार्ड कपिनि जिथुनिखि इम्परटेन्स, दा जोङो यंग जेनेरेशननि गेजेराव, लाइमोनफोरनि गेजेराव जों नुनो मोनदों जे बे जिथुनिखि अनलाइननि बे मुगायाव जोङो सफ्टवेयर जों माने बांसिन जोङो माने सोलोंनाय नुनो मोनदों आरो लेखाफोरखौबो बेबायदिनो फरायनो नुदों। बेनिखायनो जोङो हार्ड कपिखौबो जोंनो नांगौ। हार्ड कपिनि गेजेरजों जोङो माखासे जोंनि जारिमिन आरो जोंनि माखासे फाउन्डेशन, बेखौ जों स्ट्रं खालामनो हायो, बेखौ जों गोख्रों खालामनो हायो। आं बेनिखायनो गासैबो खन्थाइगिरि आरो दिनै जिथुनिखि वेबिनार प्रग्राम लादों, सुंद' सल' बेवहाय फरायनाय, गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावदों। आरो आं आसा फारियो नोंथांमोना मोजाङै मोजां दिनै सानसेनि हाबाफारिजों बेवहाय बाहागो लानानै नोंथांमोना मोजाङैनो मोजां माने बारग'लांहोगोन। दिनै जोंहा कनभेनर दङ, डक्टर अनिल बर', बिथाङाबो थागोन।
बेनिखायनो आङो दिनै बे सुंद' बिबुंथिनि गेजेरजों दिनै बे मोननै सेसन जिथुनिखि खन्थाइ आवरायनाय आरो सुंद' सल' फरायनाय बेखौ आङो साहित्य एकाडेमिनि बिथोन बायदियै बर' बर्डनि बिथोन बायदियै आङो बेखौहाय होननानै फोसावनो सानदों. Now I declare the program schedule is inaugurated. Thank you. Thank you, Taran Baroji. Now we will proceed to the poetry reading session, and this inaugural session is what I have mentioned earlier, is being chaired by Professor Anil Baroji. Anil Baroji is a very renowned folklorist, critic, and poet. He has received Sahitya Akademi Award for his poems. He is now working as the professor in Guwahati University. He is the convener of Bodo Advisory Board, Sahitya Akademi. At the last, we'll listen from the chair. So it is my humble request to the readers of poetry poems by the young poets. First of all, I request Barnali Bargari ji to recite her poems. Barnali is well-known Bodo young poet, belongs to Shonari Jan, Karbi Anglong district, Assam. She is a master's in arts in Bodo subject along with B.Ed. She has one publication of book, poetry collection that is published in our Sahitya Akademi Navodaya scheme. This is the first published book in Navodaya scheme for Bodo language. And that book is a poetry collection, Sahitya Gei Begging, under the Navodaya scheme, Sahitya Akademi. So now we'll listen from Barnali Bargari ji. बर्नाली जी, आपका कविता के साथ. हाँ सर, ठीक है. प्लीज. गुड मॉर्निंग सर और मेरे फ्रेंड्स लोगों को. मैं पहले सभी को मेरे तरफ से थैंक्स बोलना चाहती हूँ कि ये मौका मुझे देने के लिए. अभी मैं बिना टाइम वेस्ट करते हुए मैं अब मेरे पोइट्री को रीडिंग करने वाली हूँ. मेरा पहला मैं दो पोइट्री रीडिंग करूँगी यहाँ पे. मेरा पहला पोइट्री है सोदोब गैयै दोंसे लामा. रोजा सुबुंनि आगाना दोंसे सोदोब गैयै लामानि हाद्रि आरो बालायाव फबजानानै गाबख्रावदों आरो आवगायलांदों माखासे फिसा फिसा थांखिसिम. सिरि निजोम गामिनि हायनारि सिख्लानि सोदोब गैयै रुइदुब आगाना सानफ्रोमबो सोदोब गैयै लामाजों रायज्लायलाङो. बिनि गाबख्रावनाय आफाथालानि बिनि गावब्रानाय आफाथालानि गाबख्रावनाया बे लामाखौ इनायनो गोजोन होयो. मोनाबिलि खोमसिरोम समाव जेब्ला सांग्रेमाफ्रा बे लामायाव गेलेलायबाय थायो, अब्ला बे लामानि फबजानाय आगानफ्रा गावजों गाव बुरखांलायबाय थायो. थाबोनाय जारिमिननि खोथा. बिसोर गाव गावखौनो जारिमिन बिलाइयाव दोनहरफानानै गोजोननाय लाना मोजां मोनसोगारो. और एक है मेरा पोइट्री की नाम, मोनसे जिउ गावनि सानबोलावरिजों थगायजानाय. गंसे सोरखियाव फानजानाय खुन्दुं बायदि गिदिंबाय थानायखौनो आं सानफ्लांदोंमोन. जेनेबा बे बुहुमखौसो आं गिदिंगासिनो. जेब्ला न'नि लांगोना सौहैफिनो अब्ला मिथिबाय बे आरो आंनि न' नंलिया. आंनि गोफोन दखना रुबैखौ नुनानै न'खरनि सिनायै मोखांफ्रा फोरमायनो नाजादों आंनि आन्दायनाय आरो थांखि गैयै जिउनि गोलाव जारिमिन. राहा गैयै आंनि मोखाङा अब्लासो गनायनायजों गंग्लायनानै आं आरो आंनि जिउआदि गावनि सानबोलावरिजोंनो थगायजाबाय. थैंक्स. थैंक यू बर्नाली जी, आपका कविता के लिए. अभी हम सुनेंगे बीजित गौरा रामचयारी जी से. Bijit Ramchowari ji is well known as young Bodo poet and fiction writer. He is awarded by Sahitya Akademi Yuva Puraskar in the year 2017 and Dr. Ambedkar Sahitya Shri National Award in the year 2018. He has 4 books
to his credit, one poetry collection and one short story collection and other 2 novels. So he is a fictionist and also a poet. So Bijit ji, आपके कविता के साथ Bijit ji, हाँ जी सर, नमस्कार, please. गुड मॉर्निंग जी। हम समय को देखते हुए ज़्यादा ये समय नहीं लेंगे, सिर्फ एक कविता पास करूँगा आज सर। हम बाहर में हूँ तो फिर भी टाइम दे रहा हूँ। आं मालाथो मोजां सुबुंमोन, खेबफ्रोमबो जोबोर गोबाव खालामो आं नोंनि हांख्रायहरनाय मोनफ्रोम समफोराव। माब्लाबा नों हरनाय दावतनि समफोरखौ बारहोहरो, नोंनि नेनांनाय बारुरु समफोरखौ नायनो, माब्लाबा नामाजनि समाव आंखौ लामा नायनानै थानाय। नोंनि उसुखुथुनि समफोराव आं जोबोर गोबाव खालामो नोंनि सेराव सासे अनजालु महरै नुजाहैनो। जेरै आं जोबोर गोबाव खालामो सिखारनायाव आइनि माखन सेरखांनाय गाइखेरा गुसु जालांनायसिम, सेराव फैनानै मावजिया मेव मेव खालामफैनायसिम। बेबायदि आं जोबोर गोबाव खालामो थि समाव न' लाफैनायाव, न'नि गासै मोब्लिब सोरांखौ खोमोरथि जोबनायसिम, न'नि लांगोनायाव जिन्जि खानायसिम आं बेरा बारनानै न' हाबो, आइखौ फिसा रावजों गाबज्रिनानै। खुरनानै दोननाय ओंखामा गुसु जालाङो, जेन गोरा हाथर नङाबा अन्थाइ, आरो माब्लाबा बरफ बादि गुसु आरो गोरा। खाथिनि मोलेले अरजों नुयो आं दिनैबो आलु बाथोन आरो बारिनि खनसायनाय ओंख्रि जहल, जायखौ आं एसेबो सावफ्ले हाया आरो मन' हाया, मानोना आं मोजां मोनो दैमानि ना नङाबा बेदर। आं जोबोर गोबाव खालामो नोंखौ लोगो हमनो खोथा होना, नोंखौ बबेबा रेस्तुरां नङाबा बारनि लांगोना सेराव गोबाव सम नेनांनाय खालामनानै, आरो गोबाव खालामो जौनि बथलखौ लांदां खालामनायसिम। गोबाव खालामो हर आरो खोमसिफोरखौ नेखुमानानै, आं हारसिङै नोंखौ दोनबोनाय लामाखौ, हासि हुसि जानाय लामाखौ नायनानै, जेराव जों सानैजोंल' गुवार आरो गोलाव लामाजों उदाङै सानखि हायो। बेबादिनो आं गाज्रि, आंलाय मालाथो मोजां सुबुंमोन, देहा फानग्रा सिख्ला नङाबा सेंग्राफोरजों सम बारहोहरब्ला आं आंगोफोरनि सेराव गोबावजों नुजाफैयो आरो गोबाव जानायनि मोनब्रैसो नंखाय फोसाबनाय होयो, जेराव आंखौ दान्दिसेनि थाखायबाबो सैथोआ हेफाजाब होयो आरो बिसोरजों गोजोनै रायज्लायफानो होयो। बैफोर खोथाफोरखौ आं गोसोआव लाबोबाय थाया, मानोना आंनो मोजां उन्दुनाय नांगौ, जेराव एसेबो जिंगा गैयैजों उन्दुलां हायो। आं मिथिगौ बैफोरनि थाखाय आंखौ रावबो मोजां मोना, बिसोरबो जेन आंनि सेराव माबा मोनसे फावसो खालामदों, नाथाय बैफोरजों आंहा माथो सोमोन्दो दं? बे जिउखौ मोनफिनगोन ना मोनफिना, गोमानाय मुवा बेसादफोरखौ नागिरनानै मोनफिनगोन ना मोनफिना, जिंगा गैया बैफोरनि थाखाय। अदेबानि मोनसे गोलाव उन्दुलांनाय उनाव फिन आं जोबोर गोबाव खालामो। गोजोन्थों। थैंक यू सर। थैंक यू बिजित जी। अभी हम सुनेंगे इंदु प्रभा बसुमतारी जी का कविता। इंदु प्रभा बसुमतारी is well known Bodo young poet as well as a singer and composer. She has participated in many national and international literary activities. She has one poetry collection, Bishombini Bilir Nai. So इंदु प्रभा जी, आप आइए आपके कविता के साथ। इंदु प्रभा जी। हेलो सर।
Please. Thank you, sir. Thank you for this time. And अभी मैं अपना कविता पाठ करने जा रही हूँ। मेरा फर्स्ट पोएम है बारजों दैजों। उख्रायखाङो निन्दो सेफायना जेबोला आंनि उन्दुस्रिनाय जिउ। दैथुन सिखाङो बाराव हाजो हायेन सुनामि फैयो अबोला बुस्र'लाङो सोहोर नोगोर। हाथा हामा लाथिख'नो आं आन्दायबायो नागिरबायो हास्थायनाय सिमांनि सायख्लुम। बे जिउ मेंनायाव आलैस्रो जायो साया माया नंखायावनो नंगौखौ दङ सानना। हायेननि थाजिम फोथारा दहमै गानज्रिं महर लायो। सोमखोर हाजोआबो हरखाबै उखुन्दै खुयो। लांदां आखाइजों फलाना न'आव गिदिंबोफिनो। बायनाय फान्दो लानानै मिनिखाङो अरना देरहासारनायनि बिरफिनो दावसिन हाजोआव फिन फैयो जाख्रिसे लोगो लोगोनो दै सान्थि सारफारनानै अखा। रानज्रिं फोथारा खर' दैखोफिनो अखानि बिलिरनायाव। लोगो लोगोनो फैयो हायेन जौवेन बिलिरनानै आरोबाव बार। रंजासालिया आरो रंजानाया बारासिन जायो। बारजों दैजों हाब्रुजों अन्थाइजों आंबो मोसाफायो उन्दुस्रिनाय सिमांखौ फिन फोजानानै। बारजों दैजों हाब्रुजों आरो गादैजों समजों आं दुगैफिनगोन दै गोथारजों। और मेरा दूसरा पोएम है दिनैनि मोन्थोर। मुगाया बिदिनोखा गावनि सोरखियाव गिदिंबाय थाखायो। मुगाया बिदिनोखा गावनि सोरखियाव गिदिंबाय थायो। बोथोर आरो थासारिफ्रा बिदिनोखा गावनि बाहागो गाव मावलांबाय गावनि खामानि। फांसे बिफाङाबो रुंनानै सम सम सिरिगार होयो गोजाम नाङै दालाइ बिलाइ। थेवबो मिजिंखौ सेफायनानै होआ दावसिन दावलानो। नाथाय जों मुनुस मायाया दान्दिसे जिउआव नंखाय सोलायनाय फैब्लानो सा खोला आन्दायजोबो। आरो लामायाव जेंना फैब्लानो लामाखौनो सोलायनो लायो आरो थांखिखौबो ज्राब ज्रुब गारनानै थाङो। थांखिसिम लामाया एसेबां गोरलै नङा। खार लामायाबो एसेल' गोब्राब नङा। रावखौबो दाने नों सोरबा जानजि खाना होफैगोन होननानै। रावखौबो दासान नों बे लामायाव लोगो मोननाय गासैबो नोंजों जोबजासे हान्थिफागोन होननानै। सोरखौ खोमागोन सोरखौ मोनलांगोन जेनिबो थिखानाय फानजामुथि गैया। ना आद्रायनो ना बुरखायनो बे संसाराव सम गैया। ना सोरनिबा थाखै दान्दिसे थाथ'नायनि नाङै बिबानखौ आंबो गारबाय। नाङै हारिमुखौ आंबो गारबाय। गिलिर जुंगाल जाय जुंगालजों मैबो होजाया बजाबो बोजाया। आं एंलायबाय खर'नि थफ्ला जाय थफ्लायाव नांगौनि जेबो गैया। खालि गोजाम गोफोन आरो गोजाम गोसोखांथिल'। जाय गोसोखांथिया आंखौ दुखुल' होयो। और मेरा तीसरा पोएम है आंनि मोजां मोननाय। सिफुं सुनानै फैयो फुंनि जारां साना। आइलि जायलि खानायखौ आंनि मोखांनिफ्राय सारखो हरो अननायजों फुंनि सोदोब गैयि बारफोरा। सानाव जोमैनि सायख्लुम हराव उखुमब्रिनि सोरां जानानै आंखौ रैखाथि होयो। जेब्ला आं हान्थिलाङो नों बिखा फाथिना होलाङो आंनि आगान आगान आं आगान होगोनाव। मोगथाङाव नुजाफैया नाथाय दैमा जानानै फुलुं होलाङो। दैसा जानानै गोसो थोनाय मोजां मोननायनि खोथा होलाङो। रुगुं रेगानि जारिमिन
सुबुं सोदोमस्रिनि अजाबो फोरोंलाङो लैथो जानानै अजानि सान्थौ गोनां जलंगाबो जा नोंनो आंनि जिउआव मोजां मोननाय जानानै एसेनोसै सर थैंक यू आप सभी को और थैंक यू इंदु प्रभा जी आपका ये कविता अच्छे कविता के लिए। अभी हम सुनेंगे मंजू रानी दैमारी जी का कविता। मंजू रानी दैमारी जी is well known young poet and she belongs to Baksha district of Assam. She is graduate and presently working as assistant teacher at Upendra National Academy, Barpeta Road. She is related with many literary organizations. So it is a warm welcome to Manjurani ji, Manjurani Daimari ji. अभी आपके कविता के साथ मंजूरानी जी। Thank you, sir. At the very beginning, I would like to thank Sahitya Akademi for giving me this opportunity to present my poem here. लोगोसे गासैबो दिनैनि बे प्रग्रामाव बाहागो लानाय आंनि फंबाय बिनानाव लोगोसे आरो लोगोफोरनिसिम मानो आजावरोङाखै सोंथि फैदों समनि सोलोंथाइखौ मानो आजावरोङाखै समजों सोलोंबाय नाथाय समनि सोलोंथाइखौ फिथाइ महरै बायख'नो लामा आन्दायबाय बुंदों आंगोफोरा लेवा बेन्दोंहा बेसेथो थादिन दं गोसो जाब्ला स्रां दाजायो समजों लोगोसे मानलबो लेवा बेन्दोंहा बेसेथो थादिन दं गोसो जाब्ला स्रां दानफायजायो समजों लोगोसे गोलाव मेगन सिगाङाव आराव जादों बिथा गंसे हानि मोन्थाय मेगन सिगाङाव आराव जादों बिथा गंसे हानि मोन्थाय दोनथुमनाय अआनमोनै गुदि सुबुङा रानखालांनाय जौदो गंसेनि जौ बिदै आरो हालिसे मोसौजों दांनानै थानाय मोन्थाय सोलोंथाइनि खोमसि असिलाजों मोसाहोजायो आंनि आंगोफोर दिनै जोङो लासै फांसे बिफां गोगोम गसंथानो समानथाइनि देंखो रोजाबग्रा आंनि गेदेमा भारत बिखायाव फोथायजायो थांखि जायो जिउसालिनि दरखं समानथाइनि देंखो रोजाबग्रा आंनि गेदेमा भारत बिखायाव थांखि जायो जिउसालिनि दरखं गाहाय गोजौ दोहोनि गोरिब गोसोम हारि धोरोम नौलिया संबिजिरनि दहाय मेगन सिगाङाव आराव बिजों होंगो दोंगो अहायनि फसंथान गंसे मेगन सिगाङाव आराव जायो आरो बेसेजों होंगो दोंगो अहायनि फसंथान बाजार बे बाजार गंसेनि आसखान्दा रोंमोनथाय आंनि सुबुं सम आरो बाजार गंसेनि आसखान्दा रोंमोनथाय बुथुनि बिखायाव गंगा जमुनानि दाहाराव दा सानफ्रोमबो फोरबोल'सो खुंसै आंगोफ्रा बिसोर खुबैनानै होलांनाय अरखिखौ फोजोंना अर सुनो दा सानफ्रोमबो फोरबोल'सो खुंसै आंगोफ्रा बिसोर खुबैनानै होलांनो सोमोन्दोखौ हाथफ्ला खालामनो थासारिनि आनजाद समनि फिननाय थासारिनि आनजाद समनि फिननाय दिनैबो सोलोङासै जों फांसे बिफां बादि थोंगोर गसंथानो दोंसे दैमा बादि बोहैलांनो जों दाबो बेनो दिबे माय सेकेन्ड पइन्ट आंनि नैथि खन्थाइ बे खन्थाइखौ आङो गेदेमा थुनलाइगिरि रुंसारि धरनीधर औवारी सारनो फिननाय महरै लिरदोंमोन 2020 मायथाइनि 4 जुन खालि खन्थाइनि मुं
आबुं गोरबोनि गोमानाय सोदोब। गोरबोआ दा फांथेनानै दोनजायो ना बेखेवनानैबो फासि होजायो आं गावनो मोनथि रोङासै। गोरबोआ दा फांथेनानै दोनजायो ना बेखेवनानैबो फासि होजायो आं गावनो मोनथि रोङासै। सोदोबफोरा थैयै थैयै उजिनो हांखुर जायोना जोनोम मोननानैबो फोथैजायो आं साग्रिद जानो हायासै। सोदोबफोरा थैयै थैयै उजिनो हांखुर जायो ना जोनोम मोननानैबो फोथैजायो आं साग्रिद जानो हायासै। सिथ्लानि सोरगिदिं सिमा गोनां खथानि सोरगिदिं इन्जुर खिरखिनि सोरांजों रिफिफैनाय सोरां रोदा अख्राङाव दाखिफैया दुफावलु जोमै नोजोरखौ फिदिं फिदिं टावारनि देंखो खोनासंनो। खन्थाइ आरो आं आगोर गोमादों आंनि गामियाव खन्थाइ आरो आं आवबा जादों सोहोरनि लामा बारस'नायाव। खन्थाइ आरो आं आगोर गोमादों आंनि गामियाव खन्थाइ आरो आं आवबा जादों सोहोरनि लामा बारस'नायाव। खन्थाइ आरो आं आंगो गोमादों गावनि गोरबोआव। गोमाहाबदोंबोल' अननाय आरो नेवसिनायनि आबेगाव खुद्रिदोंबोल' जिस्रि गिजिजों खाथेजानानै दोनजानाय हादुंग्रानि दरखङाव मोसाहोजानाय सावगारि नुना। सोदोबनि दावहाथिलियाव फास्रि बिस्रि सोदोबनिनो गुलि जानांनाय बिखा जिनाहारिनि बिखुं गोबानांनाय आइजो फोथैजानाय सुबुंथिनि आराव 21 मुगायाव मोरोननि जिउसाजों जोबथेजानाय सुबुं आब्रुथिनि आंखालाव रोनावनाय सोदोमस्रियाव सानफ्रोमनिबो रादाब बिलाइनि फुरगेव सावगारि बबा जायो फेरलेब गुस्थि। जोंलाय गोमोरलाय जोंलाय सांग्रेमा हरनि खोमसिखौ होखारनो हायो ना साननि सोराङाव थावरि हायो। सारिनायनि सहाय नांनायाव जिउ मागियो थैहाबनाय सोलेरनि सोदोब अनख' बिखायाव थांना थानो। सावगारिनि रावफोरा खुद्रियो मानोना टावाराव दा फोरबोनि मुखुब मेगनजों सावथारनायनि एबा फान्दो सानायनि गोरबोजों जोबथेनायनि एबा मुहिनायनि आबिर सारफावनायनि। गोरबोआ दा फांथेनानै दोनजायो ना बेखेवनानैबो फासि होजायो आं गावनो मोनथि रोङासै। सोदोबफोरा थैयै थैयै उजिनो हांखुर जायो ना जोनोम मोननानैबो फोथैजायो आं साग्रिद जानो हायासै। थारैनो नों बुंनाय बादि One hardest full words are few बे आजाराव आं गोग्लैबाय नामा? आंनि थामथि खन्थाइ My third poem दाख'जायै गान्दैनि आर'नाइ। दाख'जायै गान्दैनि आर'नाइ। आजै आजौनि गोजाम लामाजों दाबो बोहैयो निजोम गाथोन जेराव ओलोंगि खाङो खैना जान्थिया गादां हुज्रानि सेरजायाव। होदावरि बै हायेना देंखो बोयो लावखारनि सिफुङाव अरननि मेथाइया रिंसारबोयो हाद्रि हाब्रु आंनि गामियाव। सिमां नुयो सिमां बोनथुमनो जारिमिननि गोजाम बिलाइया गोबायो सोदोमस्रि। सोदोमस्रिनि साया सायखं बै गोमजोर हाजोनि सेर सेर जोंनि गामिया दैज्लां मेसेंनि सनाथि दुब्लियाव सानदुं अनफावरि बोथोरनि लोगोरि दाबोथ' जेनाखै मावथि आबादारि। बोथोरसे दैज्लाङाव ग्रेब लेबलांनाय न'नि उखुम स्राय रेलायो सावरि खुनसे थोरिनि न'। दिवा दिवा गामिनि लामाजों नागिरो आं नागिरो आइनि सोदोमस्रि। नों गेलेयो दाबो बाला हाद्रियाव फैलाव दुब्लियाव दैसा गाथोनाव हाब्रु गेफे लामायाव आरो सिथ्ला दरखङाव खोनासं खोनासं टावारनि मेथाइ। रंजालि आबैनि इसानसालि खानस्रि एम्फौ होस्रांनो सोनाय जुजाइनि अनथुम थां खालथां माखुनि सोदोबा आवबा जाबाय सोरखि जेन्थेर साल गान्दै साल खुन्थायाव गुन अरबाय बिरोंदामिननि गुनजेर। गरखा गनसि बालेबजों आगर सुखांनो सालामाथानि दख'नायाव फारौ मेगन मुफुर आफा बैग्रि बिबार हाजो आगर आर'नाइ फालि। जोंनि आसिफोरा बुखारलांजाबाय इन्टारनेटनि गोख्रैथि दाहाराव। लाइमोनस्रिनि आगाना आसुं आफुं लांगोनायाव खाना जालाङो हाखुजि आखायाव दाख'जायै गान्दैनि आर'नाइ। सार दोंसे फरायनो हाबावगोन ना? हेल' सार। हेल'
दोंसे फरायनो हाबावगोन ना? सर टाइम वन मोर। हाँ आप ठीक है, एक कविता पढ़ सकते हैं। ओके सर। आं नागिरो नोंनि गोरबो, माब्लाबा अरननि अर जाना खामग्लाबगोन आंनि गोसोआ, अरननि अर जाना खामग्लाबगोन आंनि गोसोआ नोंनि हादाम। बेखायनो अखा गैयै गोरान बारनि बोथोराव गिखाङो आं नोंनि नोजोरनि अरखि, अब्ला नों बुङो आं गिख'। बोथोरखौ दुसिनानै लामाखौ बारस'नो बोरै, बोथोरखौ दुसिनानै लामाखौ बारस'नो बोरै, मोगथां बादि नों आरो आंबो सैथोब्ला थासारिनिफ्राय मानो खारखोमानो। हालोदा अन्थाइ थेनानै फोथैगोन दैमु, अब्ला फारनै रुगुंनि गेजेराव सोमजिगोन दुंहाव बदिब। गोरबोआ दिन्दांनानै दोनजायो फासिनि दौलेङाव, फोथायथिनि अनजालु मोखां नायहरना बेसिम सफैनायनि सिगां फोथैजानाय गुमुर नोंनि आरो बिसोरनिबो सिनायलायखानाय सोदोब आरो आंगो सुबुंथि। गोरबोआ दिन्दांनानै दोनजायो फासिनि दौलेङाव, फोथायथिनि अनजालु मोखां नायहरना बेसिम सफैनायनि सिगां फोथैजानाय गुमुर नोंनि आरो बिसोरनिबो सिनायलायखानाय सोदोब आरो आंगो सुबुंथि। माब्लाबा हरखाब सोमखोर जागोन आंनि सिथ्ला जाख्रिसे अखाजोंनो, माब्लाबा हरखाब सोमखोर जागोन आंनि सिथ्ला जाख्रिसे अखाजोंनो, अब्ला नों दामिनि फै आंनि गोरलै सिमांखौ नोंनि थाखायबो जोथोनै गायगोन बिबार बिफां, हागोन बिसोरजों लोगोसे नोंबो बेरायग्लांफैनो। खुद्रिनायनि बेरेखा सिखारनो सोलोंदों आं नोंनि थाखाय, मानोना गोसो थोयो आं नोंनि अनगा गावखौबो समानै। हावानि आंगो मोदोमनाय दोंसे लामायाव नोंनिबो होनना सिमां नुनो। अननायनि फंसे सोदोबाव थांनायनि गोहोआ सिमां सोरजियोब्ला आंगो खालाम नोजोरखौ सिबिनायनि मुङाव। That's all, sir. Thank you. Hello, sir. थैंक यू। हाँ मंजूरानी दैमारी जी, आपका अच्छे कविता के लिए। अभी हम सुनेंगे न्यूटन के बसुमतारी जी का कविता। न्यूटन के बसुमतारी जी is a well-known poet and have diploma in civil engineering. He is awarded by Sahitya Akademi Yuva Puraskar in the year 2020 and Yuva Kavi Puraskar 2017. He has 3 publications to his credit. All are poetry collections. He belongs to Nij, Jerua, Moraigaon, Assam. So now we will listen the poem from Newton K. Basumatari ji. Newton ji. Newton ji, please. Sure, sir. हाँ. Sir, आ रहा है आवाज? Yes, it is all right. आपका कविता सुनाइए। ठीक है। मेरा पहला कविता भेन गगनि फालोसे दाउखा आरो आंगो सुबुंफोर। सानजौफु समाव नारें थाइसे खानो आखाइ फोलावनायाव नारें सुजों हायब्रेनानै थै गसरो आंनि आखाइनिफ्राय। आसि बिमाजों नारथाबना लानायाव दान्दिसे उनावनो थैया लाथाखायो। एसेबांसिम सिरि निजोमथारमोन थासारिया। बबेनिफ्रायबा बिरबोनाय हरखाब फालोसे दाउखाया गाबख्रावनानै थासारिखौ गुस्लायहोयो। गोजौथिं नायदावनानै नुबाय बिसोर आइनि उन उन बिरफादों। मानोना आइया गोसोम दाउसा आरो दाउसा मासे हाथार खांनानै गांफोरखौ बारि खनायाव गारहैदोंमोन। आखायाव नारें थाइसे लानानै दान्दिसे दोम गसंथाबो आं। सोरगिदिंनि थासारिखौ नुनानै आं गोसोखाङो भिनसेन्ट भेन गगखौ। दब्लायसे आबाद फोथाराव दोंसे लामा उजिखांदों। बे लामानि सान्दुंआ गोसाथार। फालोसे दाउखानि गांखंआव अर जोंखांदों। दाउखाफोरनि गां बुब्राबनायजों गोसारदों गोजा गोसोम अर।
बिरथिंदों अरनि गांखं माइबारिनि अख्राङाव बारफुदों अरनि बिबार अरा नाथाय आंनि गोसो सावगारियावल' जोबाङाखै मोगथाङावबो जोंखांदों ब्लाव ब्लाव सिला सिगुनफोरा रंजाखांदों मिनिखुमादों बिसोरनि नोजोरफोरा थोंजों आंनि आंगो सुबुंफोरनाव गोग्लैदों मानोना नखराव अर जोंब्ला सुथुरफोरहा मुलाम्फा जायो गोसोनि उखैनायखौ सुफुंनो हायो गोजौथिं नायदावनानै आगान सुरोब्ला लामा आन्दायो हायाव नायगंनानै थाबायोब्ला बुहुमखौनो आन्दायो आबै आबौमोना बेखौनो फोरोंलांदों नाथाय दा बबे लामाजों दावबायनो आगदा आगसि जेरावबो जेरैथिंबो सुथुरनि नोजोर साननि सोराङाव सिला सिगुनफोरबादि नोजोर होयो हरनि खोमसियाव सियालफोरबादि इन्जुर बोदलानानै हाबनो नागिरो बिसोर थाबायदों रजं थालांदों बिसोर रायज्लायदों थासारि गुस्लायदों बिसोर नोजोर होदों आबहावा गुबुंले जादों एसेबां दाहा खैफोद जासेयावबो दुंहाव बोथोर सैज्य खालामनानैब्लाबो दुंखांहोनोसो हायाखै मानोबा आंगो सुबुंफोरनि दैलाव लाव गोरबो दुसरा कविता खारस्लिउ खारस्लिउ फोर बिरलाङो सिमांनिफ्रायनो जागायजेनो जों मावहारिफोरखौ गांनाय उखैनाय गोसो थोनाय लोरबां सोलेरखौ लानानै सिमांनि सिख्रि सिख्लाखौ होसोथाब एंग्रुलायो खारस्लिउ खारस्लिउ फोर बिरलाङो हर गेजेरनि सोहोरा जोंनो मा होनो हागौ समाज बेरेखा नेमखान्थिनि अनगा हायना नांनाय आंगायनाय गोथै आइजोनि आगानफोरखौ होसोथाब दान्दिसे दोम थाद'यो बे सोहोरा गुमा मासेबादि खारस्लिउ खारस्लिउ फोर बिरलाङो टाइम मेसिननि राव खोनानानै समजों खारफायो मुखुबफोरा मिनिनाय रंजानाय हास्थायनाय समाजनि गोजानाव मोनदांथिनि हाजो सोलेरनिख्रुइ गिथावना गोजोननायनि लैथो बेरामनिख्रुइ गोसासिन संसारनि दाहा खैफोद दा आंनिफ्राय बेसेबा गोजानाव दान्दिसे जिउ लानानै सायाबाया नुजाफैनाय आफाखौ दांग्रोमनो आथुर जायो रायदावनाय गेलेनाय जिउनि खान्थि फोरोंनाय गले गले सिमाङाव नुयो आफानि महर मोखां खुवानि गेजेराव रोमै रोमै गोमोरखालाङो गोथै मानसिफोरानो फोरोंलांखादों जोंनो बिसम्बिफोरनि जेबो थिखानाय थावदाया गाब सोलायनाय सम महर सोलायनाय हरसे हर सायख्लंजों साजायनाय सिमां बेफोरनि आन्दोआवबो थायो गुबुन माखासे खान्थि जेराव सोदोमस्रियानो महर गुस्लायो बेवहाय आंहा जेबो दाय गैया खारस्लिउ खारस्लिउ फोर बिरलाङो गोसो थैंक यू सर थैंक यू न्यूटन बसुमतारी जी आपके कविता के लिए। अभी हम सुनेंगे तृप्ति बसुमतारी जी की कविता। तो तृप्ति बसुमतारी जी इज known as a very well-known young poet, poetry performer and dancer. She is presently living at Bokaro Steel City, Jharkhand. She has one poetry collection published in the year 2016. So ये जो उद्घाटनी अधिवेशन का तृप्ति जी का कविता के साथ ये अंत होगा ये कविता पठन का। उसके बाद फिर हम सुनेंगे प्रोफेसर अनिल कुमार बोरो जी का रेसिडेंशियल एड्रेस। सो अभी तृप्ति जी की कविता। तृप्ति बसुमतारी जी। बाय आप सभी को मेरा नमस्कार। मेरा पहला कविता का नाम आं थैखांनायनि उनाव। आं थैखांनायनि उनाव मानि बांग्रिं मावदों गोरबोफोराव गिनायनि ने बागदावनायनि जानांगौ बागदावनायनि आं जे हरखाब हां नागारबाय। आं थैखांनायनि उनाव मानि मोदै बोहैदों मेगनफोराव दुखुनि ने बिदायनि जानांगौ बिदायनि आंखौ जे फिन आरो लोगो मोननाय नंलिया। आं थैखांनायनि उनाव खमफिदों नामा सोलेरफोरा लोहो लोहो। आं थैखांनायनि उनाव थैसाम खादों नामा जखम जानायफोराव दो दो उन्दुलांहां जानायावनो आंखौ गोसोखांनायनि देंखोआ रिंखाङो नाथाय बेयो ओंथि गैयै। थैखांनायनि उनावसो
मोननो लुबैनाया बेयो कि थार आं थैखांनायनि उनावसो आंनि गोनांथिखौ आंनो फोरमायनाया नंखायनि बिबार बारदों सैथोखौ लांसुनियाफ्रा मनग्लाबदों आं थैखांनायनि उनाव उदाङै रंजाफैदों बिसोर आंनि सोलेर फबनाय बिथायाव आं थैखांनायनि उनाव सिग्लाबनाय थैयाव खारनाय गैयामोन नामा सैथोआ लांथिया जाबायमोन नामा फबसिन जाबायमोन नामा आंनि गाबख्रावनाया आं गोग्लैसोना थानाय बिथाया मोदैजों सियाखैमोन नामा बिसोरनि रावजों खैसार साजाबाय जानांगौ बालाहामायाव वेसिस नागिरना मेंबाय जानांगौ बेखायनो मोनाखिसै बिजिरनायनि फिननाय बेखायनो मोनाखिसै खोमा नागिरनानै आं थैनायनि उनाव आं थैनायनि जाहोन मार्डार ने सुइसाइड जानांगौ सुइसाइड मास्टारमाइन्डफ्रा दोनखोमादों फिननायखौ सोलोजों बोलोजों फावजों आरो रावजों बेफोर मोनसे सल'बाथासो जागोन थाथोंसै बयनिबो नोजोराव गावल' मोजां गुबुना गाज्रि जाखायो सिदोमा बैसोमुथि दखरसे बिखायाव आलै दङ आं थैखांनायनि उनाव आंनि नैथि खन्थाइनि मुं नोंखौ बावगारनो सं दाननानै बबेनिफ्राय बबेसिम हान्थिगोन आं बबेनिफ्राय बबेसिम हान्थिगोन आं नोंखौ बावगारनो थाखाय बख्ल'नांगोन नामा आंनि बिखा नोंनि सावगारिखौ खोमानांगोन नामा आंनि जरासे मेगन नोंखौ नोजोरनिफ्राय जानगार खालामनो दङ नामा रोखोमसे मुलि नोंखौ बावगारहानायनि दङ नामा रोखोमसे हाबा नोंखौ बावगारनो हानायनि नों जेरावबो आं गोसो जाना दङ जाहोनाव आं नोंखौ बावगारनो हायाखै फुंबिलिनि नुजागोदान सानरोजानिफ्राय मोनाबिलि जारां सानराजानि मोदाननायसिम बावगारनो मालाय बोरै बावगार हानो जाय हाङावनो मोदोमखाङो सेराव गैयाब्लाबो बुंनायसै आं मा हाबा मावनो नोंखौ बावगारनो थाखाय हादर नागारनाया गोरलैब्लाबो सोलेराव सिथाबफ्लेनाय नोंनि मुंखौ बोखार हानाया गोरलै नङा गां राफुनानै दं फोथायथिनि दौलें लाना खायमा बग्लांनाय सोमखोर गोरबोआ बिसो मोनलोंबाय नोंखौ बावनो हायैनि बेबायदि रोखोमसे मुलि बबेयाव सं दाननो आं गोजौ हाजोनि हरै बारै ने हायेननि सेरजानि देंखोआव बावगार हागोन नामा नोंखौ दै बाज्रुमनि रा रा सोदोबाव गोजोमना बावनो हागोन नामा नोंखौ गोजौ बंफां सायानि मेथाइ खोनासंनानै सानजानिफ्राय सोनाबहा साहानिफ्राय खोलाहा आं हान्थिदों नागिरनानै नोंखौ बावगारनो थाखाय रोखोमसे मुलि गोजोन्थों थेंक इउ सर थैंक यू तृप्ति जी मित्रों हमने 6 यंग पोएट के कविता सुने और कविता के साथ हमने देखे हैं कि कोई इंजीनियर है कोई सिंगर है कोई डांसर है कोई कंपोजर है और ये मैं आपको सूचना देना चाहता हूं ये जो इनागुरल सेशन के जो चेयर कर रहे हैं प्रोफेसर अनिल बोरो जी ही इज ऑल्सो a singer and a very good tableist. So now may I request Professor Anil Boroji for his presidential address. Anil Boroji. Thank you, Sahuji. So I thank you, Sahitya Akademi, for organizing this All India Bodo Young Writers Meet. Actually, we are trying. Sahitya Akademi regional office was trying to organize a physical program, but because of the second wave of COVID pandemic, it is still going on. We could not organize this physical program. So today we are having this online program. And here in this inaugural session that started from 10 a.m. this morning, we have listened to the welcome speech by K.S. Rao and inauguration speech by Srijut Toren Boro, Honorable President of Bodo Sahitya Sobha. And then we have listened to the poetry reading and recitation by
6 young Bodo poets, very talented young Bodo poets who are from different locations, who are from different regions of the Bodoland area, BTAD area. Also, some are from outside. One is from Jharkhand. And the objective of today's All India Young Writers Meet was to bring the young talents who are located in different parts of India and join them together and enable us to listen to their poems, listen to their poetry readings, listen to their story readings, and listen to their presentations in panel discussion. In this first session, in this inaugural session, we have listened to 6 very talented young Bodo poets. First, who presented her poetry reading today was Bornali Baglari, a young talent from Karbi Anglong, and he read 2 poems. First, Sedep Gui Lama, and then Munse Ziu, San Bularijung Togai Janai. First off, full of exquisite imagery, full of emotion, and imagery drawn from the familiar natural landscape, and full of the sense of history. And the second poem is also full of symbolic meaning and the use of imagery on life's journey. And second poet, Bijit Gora Ramseri. And Bijit Gora Ramseri, his poetry is also a reflection of the subjective, the lyrical, the emotions of the poet himself, and full of emotion and the presentation of the narrative of his own personal life. Of course, in the second poem, we see lots of familiar imagery drawn from the urban setting, urban life. The third poet to present today was Indu Prabha. Indu Prabha read out 2 poems. 3 poems. First, Barjeng Deijeng, where she presented the change of the natural landscape, change of seasons, and with the sense of seasons, how the human mind also changes take part in different festivities, merrymaking and rejoicing. And second is about social sense. Second poem that she read is Dineni Munter. It is about social and political sense. And she says that chance is the rule of life. And in this sense, about this chance in social and political life, she wants to present her own philosophical thinking, philosophical thought about the chance and how we stand here. And third is a poem of love, Angni Mojang Monnai. So it's about human relations. And next poet is Monjurani Deimari, a poet from Baksa district. She also read 4 poems, presented 4 poems. In one of her poems, she presented in a very personal experience of her relation and her inspiration, the inspiration that he drew from a very renowned poet who passed away last year, led Dhorendra Wari. This is about the inspirations that she had drawn from that author, Dhorendra Wari,
in all her poetic and literary activities, poetic and literary compositions. And about it contains a lot of things about literature, about poetry, about society, about the future of the Bodo society. And the third poem is about the third poem titled Dako Haye Gandhini Aronai. It is full of cultural symbols and cultural symbols related to Bodo identity, presence, community life, the rural landscape, poverty, and so many things. And Bodo women's role in weaving textile and these things. And the fourth poem is about loss of love, loss of hope, and loss of faith, and finally the reaffirmation of faith and love at the end. And Newton K. Basumitari presented two poems. In the first poem, titled Vincent van Gogh. This is an abstract kind of poetry, a symbolic kind of poetry, based on, that means his impressions on the painting of Vincent van Gogh, and how it appeals to him, appeals to his heart. And here he seeks, what is the way to salvation for the human beings? And the second poem, Karsliu Karsliu Gusubirlange. Here he presents the urban landscape, and full of the images of loneliness, images of isolation, the images of death, and so on. So this is what we normally find in modern and postmodern poetry. And next is the last is Tripti Lota Bosumotari. She's originally from Bizni, but she's now in Jharkhand. And she also presented two poems. The first is Ang Taikangnani Uno, what happens after my death? Imaginary picture. She depicts about what will happen after my death. And here also she presents the imagery of destruction, imagery of decay and death. And this is also very peculiar to the many of the modern poetry of the modern age. And next poem she read out was titled Nangku Baugarno Takai. This is also about the promises of love, about faith and loyalty. So this is in brief about the poems that we listened to this morning. I thank all the poets. We listened to very beautiful, sometimes very poetic and sometimes melodic, lyrical poems of the very talented young poets, 6 young poets. So I thank Sahitya Akademi for organizing this meet. This is a meet where we have accommodated more than 26 young poets and writers, but there are many young poets and writers who could not be accommodated. So whenever we organize this kind of events, we try to accommodate, we try to identify new talents. So Sahitya Akademi will try to accommodate the new talents who are coming up, new talents who are composing very beautiful poems, coming out with their poetry, coming out their stories, coming out their critical or non-critical prose writing. So I thank Sahitya Akademi for giving me this opportunity to speak and share this session. Thank you. Guzenbai and Kulumbai. Thank you, Professor Anil Baroji, for your nice presidential address and critical appreciation of the poem recited by our 6 young talents. So, मित्रों, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, तो अनिल सन में भी कोशिश कर रहे हैं धीरे धीरे फिजिकल प्रोग्राम करने के लिए। आगे भी हम कुछ करेंगे और इसीलिए हमारे
सेक्रेटरी साहब ने भी बहुत सोचते हैं और हमको डे टू डे इंस्ट्रक्शन भी मिलते हैं। धीरे धीरे सिचुएशन अच्छे होने के बाद हम फिर दूसरे प्रोग्राम, फिजिकल प्रोग्राम करेंगे और ये प्रोग्राम में और सारे जितने यंग राइटर्स है उन लोगों को भी इकट्ठा कर सकते हैं। मित्रों, सबको मैं धन्यवाद वादा करना चाहता हूं। हमारे आज जो इनागुरल एड्रेस के लिए तरेन बोरो जी को, अनिल जी इतने अच्छे प्रेसिडेंशियल एड्रेस दिए, और जितने सारे कवि हैं, बरनाली बगलारी जी, विजीत रामचारी जी, इंदु प्रभा बसुमतारी जी, मंजूरानी दैमारी जी, न्यूटन बसुमतारी जी, तृप्ति बसुमतारी जी, सबको मैं धन्यवाद वादा करना चाहता हूं। सबको धन्यवाद। और जितने सारे दर्शकों हमने हमारे साथ यूट्यूब में जुड़े रहते हैं, साहित्य अकादमी का हर प्रोग्राम ऑनलाइन लिटरेचर सीरीज में देख रहे हैं, सबको भी मैं धन्यवाद देना चाहता हूं। हमारे साथ आप इससे जुड़े रहें और आगे भी हमको ये अनुष्ठान करने के लिए प्रोत्साहन मिले। सबको धन्यवाद। खुलुम्बाई। हम फिर ये सेशन को आगे बढ़ाएंगे। नेक्स्ट सेशन हमारे 12 बजे शुरू होगा। ये स्टोरी रीडिंग सेशन है। इसमें चेयर करेंगे बोडो साहित्य के मशहूर कथाकार विश्वेश्वर बसुमतारी जी, और हम स्टोरी रीडिंग सुनेंगे धरवात गवारी जी, डुलू रानी बारो जी, रंजय स्टोरी सुनेंगे और विश्वेश्वर जी का प्रेसिडेंशियल एड्रेस भी सुनेंगे। सबको नमस्कार, स्वागतम फिर दूसरे अनुष्ठान के लिए। नमस्कार। नमस्कार सर। थैंक यू सर।